लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोर बरनाय थाबाय जाय बिथांमोनाखि साख्रि नागिरगासिनो थायो थामहिनबा आसाम सरकारनि साख्रि नागिरगासिनो थायो बिथांमोननि थाखाय आसाम सरकार थिंजायनिफ्राय मोनसे जोबोरै मोजां खौरां नोंथांमोननो फोसावनानै होदों। स' बिदिब्ला बे खौराङा मा आरो आसाम सरकारनि थामहिनबा ग्रेड 3 एबा ग्रेड 4 साख्रिखौ मोननो थाखाय मा खालामनांगोन बिनि मोनसे प्रसेस आसाम सरकार थिंजायनिफ्राय फोरमायनानै होदों। स' बिदिब्ला बे मोजां खौराङा मा नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों गासै खौरांखौ आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। नोंथांमोना मिथिगौ आसाम सरकारा गासै आसामावनो बेखार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो गासै 1 लाख साख्रि होनायनि थांखि लानानै दोनदों। बेनिनो 30,000 साख्रिखौ दासिमाव थिसननाय जाबाय आरो आद्रा थानाय जिथु 70,000 साख्रि बेखौ नों आं जायफोर बिथांमोनाखि सोलोंथाइ दङ थामहिनबा रोंगौथि दङ बिथांमोनखौनो बेवहाय थिसननाय जागोन होननानै बुंदों। स' बेनिनो दानिया बेवहाय नोंथांमोननि सेराव आसाम सरकार थिंजायनिफ्राय मोजां खौराङा जाहैबाय जाय बिथांमोनाखि ग्रेड 3 एबा ग्रेड 4 पस्टनि थाखाय साख्रि नागिरगासिनो दङ बिथांमोननि थाखाय आसाम सरकार थिंजायनिफ्राय मोनसे प्रसेस बानायनानै होदों आरो जाय बिथांमोनाखि बे प्रसेसनि गेजेरजों थाङो बिदिब्ला बिथांमोना बे साख्रि लानायाव गोरलै जागोन होननानै आसाम सरकार थिंजायनिफ्राय फोरमायनानै होदों। बेनि थाखाय साफ्रोम सुबुङानो गिबियावनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन खालामनानै लाग्रोनांगोन होननानै बुंदों आरो बेनि थाखाय आसाम सरकार थिंजायनिफ्राय नोंथांमोननि सेराव मोननै वेबसाइटबो बानायनानै होदों। स' बे मोननै वेबसाइटनि गेजेरजों नोंथांमोना बेवहाय गोरलैयैनो रेजिस्ट्रेसन खालामनानै लानो हागोन होननानै बुंदों। बे मोननै वेबसाइटआनो जाहैबाय rtps.assam.gov.in आरो गुबुन मोनसेया जाहैबाय employment.assam.gov.in। बे मोननै वेबसाइटनि गेजेरजों थांनानै नोंथांमोना गिबियावनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ रेजिस्ट्रेसन खालामनानै लाग्रोनांगोन होननानै बुंदों। बेनि उनावनो नेक्स्ट प्रसेसआ जाहैबाय जाय बिथांमोनाखि बे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ रेजिस्ट्रेसन खालामनानै लाबाय बेनि उनाव आसाम सरकार थिंजायनिफ्राय नोंथांमोननिनो माखासेखौ बेबायदिनो सायख'नाय जागोन। सायख'नायनि उनाव नोंथांमोनखौ जे ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पस्टनि थाखाय जे एग्जाम जागोन बे एग्जामाव नोंथांमोनखौ हांख्रायनाय जागोन आरो जाय बिथांमोनाखि बे एग्जामाव पास जायो अब्ला नोंथांमोननो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पस्टनि थाखाय नोंथांमोनखौ साख्रियाव थिसननाय जागोन। जुदि नोंथांमोनाबो आसाम सरकारनि साख्रि मावनो होननानै साननानै दङब्ला बे जाबाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पस्टआव नोंथांमोना साख्रि मोननायनि आसाम सरकार थिंजायनिफ्राय फोसावनानै होनाय बयनिख्रुइ गोरलैसिन प्रसेस। जुदि नोंथांमोना दासिमबो एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन खालामनानै लायाखैब्ला समा नोंथांमोना बहुतै खम। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर सोंनो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै थारैनो सोंहरनो हागोन। जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावहरदो।